फ्रेंड्स खुलुमबाय नोंथांमोनखौ डिजिटल आपडेट यूट्यूब चेनेलाव फिन खेबसेबाव गासैखौबो बरना लाग्रोनाय जाबाय लोगोफोर दा जोंहा मोनसे मोजां खौरां सफैदों लोगोफोर नोंथांमोननि टीए आर्मी दा अफिशियेल नटिसखौ नायगोन जों लोगोफोर बारा गोबाव खालामा दा भिडिअखौ जागायनायनि सिगां आंनिफ्राय मोनसे गुरै खावलायहरनाय लोगोफोर दा नोंथांमोना सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैसनदोंब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय लोगोफोर नोंथांमोना सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला नोंथांमोना चेनेलखौ थाबैनो नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लालायग्रोबानो जाबाय दा जोंहा टेरिट'रियेल आर्मिनिफ्राय गोदान साख्रिनि भेकेन्सि ओंखारना फैलायबाय दा लोगोफोर दा जों अफिशियेल नटिसखौहाय नायगोन दा जोंहा बेसेबां भेकेन्सि दं एलिजिबिलिटि क्राइटेरिया बेवहाय गासै डिटेल्सखौ ए टु जेड नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजोंहाय नुनो मोनगोन लोगोफोर दा बेवहायनो नटिसआ नैबेनो जइन्ट टेरिट'रियेल आर्मी एस एन अफिसार होनदों बेवहाय दा बेनि एप्लिकेसन नोंथांमोननि एन्ट्रेन्स एग्जामाहाय माला जागोन आं बेखौ गासै डिटेल्सखौ खिन्थाहरजोबखागोन बेयावनो दा जुलाइ मानाव जागोन नोंथांमोननियाहाय 20 तारिख जुलाइआवहाय एन्ट्रेन्स एग्जामाहाय बेनिफ्राय नोंथांमोननि अनलाइन एप्लिकेसनाहाय 12 मेनिफ्राय जागासिनो दं बेनिफ्राय 10 जुनावहाय लास्ट डेट दै लोगोफोर 10 जुनावहाय नोंथांमोननि अनलाइन एप्लाइआहाय लास्ट डेट जागोन दानिया फैदो जोंहा लोगोफोर जोंहा टटेल भेकेन्सिया जोंहा बेसेबां दं 19 था पोस्ट दं जोंहा मेलावहाय 18 बेनिफ्राय फेमेलावहाय सासे दं लोगोफोर टटेल भेकेन्सि जोंहा 19 जन पोस्ट दङ बेनिफ्राय जोंहा लोगोफोर एलिजिबिलिटि एज लिमिटखौ नायदो नोंथांमोना 18 to 42 इयार्स 18 बोसोर बैसो जानायनिफ्राय नोंथांमोना 42 बोसोर बैसोसिम नोंथांमोना एलिजिबल जागोन लोगोफोर एनि ग्रेजुवेट नोंथांमोना इडुकेसन क्वालिफिकेसन नायोब्ला जायखिजाया डिग्री पास ग्रेजुवेट पासआनो नोंथांमोना एनि स्ट्रिम हागोन बेवहाय एप्लाइ खालामनो दानिया लोगोफोर नोंथांमोना बेवहाय माखासे इम्पोर्टेन्ट खोथा बिथांमोना होनदों दा बेवहाय साबमिशन अनलाइन एप्लिकेसनाथ' आं खिन्थाखाबाय बेनिफ्राय नोंथांमोननि एग्जामिनेसन ना मा जागोन नोंथांमोननि साबजेक्टआहाय मानिफ्राय फैगोन बेखौ नोंथांमोना नैबेयाव नुदों 6 नम्बरावहाय स्टेन्डार्ड एन्ड सिलेबास अफ दा एग्जामिनेसन पेपार 1 इन 1 सिजननि थाखाय बियो साबजेक्टआ नायदों रिजनिं एलिमेन्टारि मेथामेटिक्स जेनेरेल नलेज इंलिश टटेल मार्क्सआ 100नि जागोन बेनिफ्राय मोनसे साबजेक्टनिफ्राय 25 मार्क्सनि फैगोन नोंथांमोननियाहाय बेनिफ्राय 2 घन्टा नोंथांमोना टाइमिं मोनगोन लोगोफोर एग्जाम होनो थाखाय 2 घन्टा टाइम मोनगोन दा बे थांबाय लोगोफोर दानिया नोंथांमोना बे सिलेबासखौहाय नायबानो जाबाय दे लोगोफोर बबे साबजेक्टआ नायनांगौ नोंथांमोना स्टाडि खालामनांगौ बेवहाय नोंथांमोना दा मिन्थिबाय दा बेखौ नोंथांमोना साबजेक्टखौ बेनिफ्राय नोंथांमोना नायना लादो स्टाडि खालामदो प्रिपारेसन खालामबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोननि एग्जामाहाय मा सिस्टेम जागोन होनोब्ला लोगोफोर नैबेवहाय होदों बिथांमोनाहाय सिबिटि टेस्ट माने सर्ट फर्मआवहाय जोंहा सिबिटि लेभेल बुंनो हायो बेनिफ्राय कम्पिउटार टेस्ट होननानै सर्ट फर्मआव जों बुंनो हायो दा नोंथांमोना कम्पिउटारजों अनलाइननि नोंथांमोना एग्जाम होनो मोननाय लोगोफोर बेनिफ्राय जोंहा माखासे बेवहाय एग्जाम फिस दङ लोगोफोर दा एग्जाम फिसआ जाहैबाय लोगोफोरनो 500 होदों बेवहाय अल केन्डिडेट्स नामा बेवहाय लिराखै जायखिजाया बेवहाय 500 होननानै बुंदों बेवहाय नोंथांमोना 500 अनलाइन एप्लाइ खालामनाय समाव 500 पेमेन्ट नोंथांमोना खालामनांगोन बेनिफ्राय हाउ टु एप्लाइ होनोब्ला नोंथांमोना आं लिंकखौहाय भिडिअनि डिसक्रिपसन बक्सआवहाय होनानै दोनगोन लोगोफोर नै नोंथांमोना नैबे www.indianarmy.nic.in बेवहाय नोंथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय लोगोफोर दा नोंथांमोननि अनलाइन एप्लाइआहाय सोलिगासिनो दं लोगोफोर नोंथांमोना एप्लाइ खालामना लाबानो जाबाय जायफोरा जब्सआवहाय इन्टारेस्टेड नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन नोंथांमोननि लास्ट डेटआहाय फैबाय थानाय नोंथांमोननि नैबे मे मास जोबनानै जुननि 10 तारिखआव दा बेनोमोन लोगोफोर लेटेस्ट आपडेट्स नोंथांमोननि थाखाय आं बेखौनो लाबोनाय जाबाय लोगोफोर दिनैहाय दा नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नायनानै नोंथांमोना लोगोफोरनोबो शेयार खालामना होदो जाहाथे जायफ्रा इन्टारेस्टेड बिथांमोनाहाय एप्लाइ खालामना लानो हायो बेनिफ्राय लोगोफोर नोंथांमोना हाजासे चेनेलखौहाय नोंथांमोननि अनसायनाय नोंथांमोननि थुलुंगा नोंथांमोना सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर लासै नोंथांमोना चेनेलखौ थाबैनो ग्र' खालामनो नाजालांबाय थादो लोगोफोर बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन थेंक इउ फर वाचिं सी यू अगेन बाय बाय एन्ड टेक केयार